खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SB Bodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव थानाय रुपसी एयारपर्टआव उरां जाहाज बाहोनायखौ ट्रायल नायदोंमोन आरो बे ट्रायल नायनाय एबा आनजाद नायनायाव जाफुंसारनो हादों थाबैनो रुपसी एयारपर्टखौ बेखेवनाय जासिगोन होननानैबो खौरां मोननाय जादों मख'नो गोनांदि रुपसी एयारपर्टआ क'क्राझार जिल्लानि सिङाव गोग्लैयो आरो बे एयारपर्टनिफ्राय खाथिसिन टाउना धुबरी बे एयारपर्टआ बेखेवजायोब्ला थोंजोङै गुवाहाटी आरो सोनाब बेंगलनि कलकाता एयारपर्टसिम थांलाय फैलाय खालामनो हागोन आसामाव दिनैनिफ्राय गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन रायजोआव COVID-19नि गोसारनाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ बेखौ नोजोर होनानैनो रायजोआव गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै कलेज आरो इउनिभार्सिटिसिम फरायसालिफोरखौ जोबनो गैयै समनि थाखाय बन्द खालामनो थांखि लाबाय नाथाय सोलोंथाइ फसंथानफोरनि मावख'आ आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि नियम बायदियै खुला थागोन आरो फरायसाफोरनो अनलाइन क्लास सिबिथाय होनायाबो थागोन मख'नो गोनांदि सिगांनि समाव बबेबा जिल्लायाव 300नि बांसिन COVID-19 पजिटिभ केस मोनोब्ला थाखो 8 सिम आरो बबेबा जिल्लायाव 100नि बांसिन COVID-19 पजिटिभ केस मोनोब्ला थाखो 5 सिम फरायसालिया बन्द जागोन होननानै आसाम सोरखारा नियम बानायदोंमोन दा बेबायदि जानाय नंला बबेबा जिल्लायाव 100नि बांसिन COVID-19 केस मोनाब्लाबो आरो 300नि बांसिन COVID-19 केस मोनाब्लाबो गासैबो स्कुल कलेज आरो इउनिभार्सिटिफोरानो जोबनो गैयै समसिम बन्द थासिगोन उननि समाव COVID-19नि थासारिया मोजाङाव फैफिनोब्लानो फरायसालिया खुला जाफिनगोन बेनि अनगायैबो स्कुल कलेज आरो इउनिभार्सिटिनि गासैबो हस्टेल आरो कचिं इनस्टिट्युटफोराबो बन्द थासिगोन रायजोआव क्लिन पलिटिक्स खालामगोन होननानै स्ल'गान होबोबाय थानायनि उनावबो आसाम बिधान सभायाव क्रिमिनेल केस थानाय MLAफोरनि अनजिमाया बांबोगासिनो दङ थांनाय 2016 मायथाइनि आसाम बिधान सभायाव सा 6 MLAफोरनाव क्रिमिनेल केस दंमोन नाथाय दा 2021 मायथाइयाव सा 34 MLAफोरनाव क्रिमिनेल केस दङ बेनिनो सा 28 MLAफोरनाव सिरियास केस दङ सा 28 सिरियास केस थानाय MLAफोरनि मादाव सा 5 MLAफोरनाव मानसि बुथारनो नाजानायनि केस आरो सानै MLAफोरनाव आइजोफोरनि हेंथायै खामानि मावनायनि केस दङ आसाम बिधान सभा बिसायख'थियाव देरहासारनो हानाय सा 34 केस थानाय MLAफोरनि मादाव कंग्रेसनिफ्राय सा 12 AIUDFनिफ्राय सा 10 BJPनिफ्राय सा 9 UPPLनिफ्राय सा 1 AGPनिफ्राय सासे आरो रायजो दलनिफ्राय शिबसागर बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय अखिल गगৈ बिथांनावनो बयनिख्रुइबो बांसिन क्रिमिनेल केस दङ गासै मोन 52 क्रिमिनेल केस मख'नो गोनांदि बेफोर रिपर्टखौ बिजाथिया बिसायख'थिनि सिगां जमा होनाय एफिडेभिटनि सायाव दिहुननाय जादों एल्ट' आरो स्कुटिनि गेजेराव सौदावलायनायाव सासे बर' लाइमोननि जिउ खहा जिउ गोमानाय बर' लाइमोननि मुङा सबिन बसुमतारी 20 बोसोर बैसोनि रुंसारि गोमबोर बसुमतारीनि फिसाज्ला बिथाङा बिश्वनाथ सारियाली पुलिस थानानि सिङाव थानाय सेलायखाथि लखिपुर गामिनि जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला सबिन बसुमतारीया न'निफ्राय राङापारा फारसे सावथुननि शुटिं खालामनो होननानै ओंखारलांदोंमोन बेयावनो बालिपारा मोनहां 18 माइलाव गंसे आल्ट' गारिजों सौदावलायदों जाथाय जानाय लोगो लोगोनो सबिन बसुमतारीखौ फाहामथायनि थाखाय तेजपुरनि देहा फाहामसालिसिम लांदोंमोन नाथाय गोब्राब जोखोम जानायनि थाखाय तेजपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे लांदोंमोन नाथाय खर'आव गोब्राब जोखोम जानायनि थाखाय बिथाङा गुवाहाटीनि देहा फाहामसालियाव जिउ खोमाहैदों मोब्लिब बिफाननि मोब्लिब बिलजों बेले-बेजे खालामनाय जाथाया दासान्दि सोराङाव फैबाय थादों बाक्सानि मसलपुराव मोब्लिब बिफाना रायजो राजाफोरखौ गिखांहोदों दानफायाव मोब्लिब बिला 10,000 रांनिफ्राय जागायजेननानै दान मोननैजों 4 लाख रांसिम सौहैदों बे जाथाया बाक्सा जिल्लानि मुसलपचार बन आहबा गामियाव जादों रिपर्टनि बायदिब्ला बे गामिनि बांसिनानो आबाद मावनानै जिउ खुंग्रा नाथाय मोब्लिब बिला 10,000निफ्राय जागायजेननानै 4 लाख रांसिम फैनायाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा गिखांदों जेराव हा हु गासैबो फानजोबोब्लाबो मोब्लिब बिलखौ होनो हानाय जानाय नङा होननानै फोरमायथिदों आरो मोब्लिब बिफाननि गनायजाथावै बिल फैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथांमोनहा दाबि खालामदों मख'नो गोनांदि मोब्लिब बिफाननि बेबायदि गनायजाथावै बिल फैनाया बेयो गिबि खेब नङा गोबां जिल्लाफोरावनो बेबायदि जागासिनो दङ रायजो राजाफोराबो अजद दैखांबोगासिनो दङ नाथाय बे जेंनाया दासिमबो सुस्रांजायाखै सोरनिबा नखराव मोब्लिब बिला दानसेयाव 5 रांल' फैदों आरो सोरनिबा नखराव दानफायावनो मोब्लिब बिला लाख रांसिम सौहैदों
बे जेंनाया रायजोआव माब्ला सुस्रांजागोन दाबो बेनि जेबो थि लामा नुहुराखै। रायजोआव लाइमोनफोरनि ड्राग्स लानाया बांगासिनो दङ। ड्राग्स जानाय आरो फाननाया आयेननि बेरेखा। जाय बैसोआव लाइमोनफोरा गाव गावनि जिउ दानायनि सम, बे समावनो लाइमोनफोरा फेग्रा मुवा बेसाद जानानै गाव गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारहरनायजों लोगोसे गाव गावनि जिउखौ खोमसि लामा फारसे नारहरगासिनो दङ। बङाइगाव जिल्लानि हापासाराव हमजादों माखासे ड्राग्सजों लोगोसे सासे बर' लाइमोन। हमजानाय लाइमोननि मुङा उदां नार्जारि। चिरां जिल्ला रुनिखातानि। रिपर्टनि बायदिब्ला ओनसोलनि माखासे सांग्रां सुबुंफोरा उदां नार्जारिजों लोगोसे ड्राग्सखौ हमनो हादों आरो उनाव पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। खौरांनि बायदिब्ला उदां नार्जारिनिफ्राय ड्राग्सजों बुंफबनाय मोनसे कन्टेनार, 3 लांदां कन्टेनार, गंसे सिरिन्ज आरो गंसे मबाइल हमनो हादों। स्टेट बेंक अफ इन्डियायाव जुनियर एस'सिएटनि साख्रि ओंखारदों। गासै 5,121 भेकेन्सि दङ आरो बेखौ एप्लाइ खालामनायनि जोबथा साना 17 मे 2021 मायथाइयाव। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय केन्डिडेटआ ग्रेजुवेट जानाय जानांगोन आरो बैसोआ 1 एप्रिल 2021 मायथाइयाव 20 बोसोरनि उन्दैसिन जानो मोननाय नङा आरो 28 बोसोरनि बांसिन जानो मोननाय नङा। मख'नो गोनांदि SC, ST फोरनि थाखाय 5 बोसोरनि बैसोनि रेहाय दङ। बिथांमोनहा 33 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन। जाय बिथांमोनहा गोसो दङ बिथांमोनहा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। वेबसाइटआ www.sbi.co.in। बे लिंकखौ डिस्क्रिप्शनावबो होनाय जादों। गोनांथि जायोब्ला नायनो हागोन। सोनाब बेंगलनि बिधान सभा बिसायख'थियाव तृणमूल कंग्रेस TMCआ मोन 213 मासियाव देरहासारखांनायनि उनाव मैया ममता बेनार्जी बिथाङा थामथि खेबनि थाखाय सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार महरै समायखिराखौ लाबाय। सोनाब बेंगलनि गभर्नर जगदीप धनखर बिथांनि नुजाथिनायाव बिथां ममता बेनार्जीआ समायखिराखौ लादों। COVID-19नि नेमखान्थिखौ फालिनानै सोनाब बेंगलनि चिफ मिनिस्टार महरै समायखिरा लानायनि उनाव बिथाङा बुंथिदों दि बिसायख'थिनि थाखाय रायजोआव थांनाय 3 दाननिफ्रायनो मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिदोंमोन, जायनि थाखाय रायजोआव नांगौबायदि पलिसि गैयामोन। दा रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट गैला आरो रायजोनि थाखाय गोदान पलिसि खालामसिगोन होननानै बुंथिनायजों लोगोसे बिसायख'थिनि समाव आरो दासान्दि सोनाब बेंगलाव हिंसायारि जाथाय सोलिबाय थानायखौ गाव अदेबानि ममता बेनार्जीआनो सामलायगोन होननानैबो बुंथिदों। मख'नो गोनांदि बिथां ममता बेनार्जीआ चिफ मिनिस्टारनि समायखिरा लानायनि अनगायै रावबो बिथांनि MLAफोरा समायखिरा लाथ'वाखै। सा सानजा भारतआव गिबि खेब डायनासरनि हारा मोनदों। जिअलजिकेल सार्भे अफ इन्डियानि रिसार्च खालामनायाव मेघालयानि सोनाब खासि हिल्सनिफ्राय मोनदों बे डायनासरनि हाराखौ। नायबिजिरनानै मोननाय बायदिब्ला मेघालयाव मोननाय बे डायनासरनि हाराया सौरोपद डायनासर फोलेरनि, जायनि खर'आ फिसा, गोदोना आरो लानजाया गोलाव जायो आरो बेनि हाराखौ 100 मिलियन बोसोर गोजाम होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि सौरोपद डायनासर फोलेरनि हारा मोननाया सा सानजा भारतआव बियो गिबि खेब। मेघालया रायजोआव बे फोलेरनि डायनासरनि हारा मोननायनि सिगां गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र आरो तामिलनाडुआव मोनदोंमोन। रायजोआव खनले बांग्रिं मावनाय जाथाया जागासिनो दङ। थांनाय 28 एप्रिलाव रायजोआव 6.7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायनि उननिफ्रायनो रायजोआव खनले एसे बांग्रिं मावगासिनो दङ आरो बांग्रिंनि एपिसेन्टारा बांसिनैनो सनितपुर जिल्लायाव। फिन आरोबाव मैया रायजोआव मोनाबिलि 7:22 रिंगायाव बांग्रिं मावबावदों। बेनि एपिसेन्टाराबो सनितपुर जिल्लायावनो आरो बियो 3.5 मेगनिट्युडनिमोन। बे खौरांखौ नेशनेल सेन्टार फर सेस्मलजिया टुइटारनि गेजेरजों फोसावदों। सनितपुर जिल्लायाव खनले बांग्रिं मावनाया सुबुंफोरनि गोसोआव गिनाय सोमजिहोदों आरो उननि समाव माबा मोनसे गिदिर जाथायफोर जानो हागौ नामा बायदि साननाया ओनसोलनि रायजो राजानि गोसोआव सोमजिदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।